खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ गथ'फ्राबो मोजाङैनो दङ दायो बिसोर उन्दुनानै दङ ओमफ्राय आङो दायो फंबायजों आंजों मन्दिरावहाय थांनो ओंखारदों आरोना सासेया गैया सासेया न'आव थांबाय जोंखौ दोननानैहाय ओमफ्राय दायो जोङो थाबनो मन्दिराव थांनानै फैनोसै आं सानबाय नोंथांमोननोबो देखायलांनो होननानै ओंखायनो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आं देखायलांबाय थानोसै दायो ओंखारबाय जोङो सानैजोंल' न'आव फैबाथाय आंहा बिदिनो मालाबा थांनाय जाखायो आरोना मन्दिराव ओंखायनो बे खेबसेयावबो थांनानै फैनोसै होननानै सानबाय गोसोखौबो मोजां मोनो नालाय मन्दिराव थाङोब्ला ओमफ्राय नै दायोथ' बिराद स्कुलनि सम जाबाय नै लामाया भिरथार आरोना बिदिनो स्कुल कलेजनि स्टुडेन्टफोर थांलाय फैलाय सफैबाय जोंनाय मन्दिर बे मन्दिरखौथ' नोंथांमोना नुबाय थादों आंनि ब्लगावहाय सफैबाय जोङो दायो ओंखारनोसै बैथिंजाय बायनोसै जिनिसखौ बायनानै लानोसै তাৰপিছত ফুল অলপ ভালটো দিব ফুলটো না ফ্ৰেছটো ফুলটো দিবা বেলপাত नै मन्दिरा बेनो हाबग्रा लामाया মইতো খৈৰাবাৰী মোৰ মাৰ ঘৰৰ পৰা আহিছোঁ আৰু এনে মই ওদালগুৰিত বিয়া হৈছে মোৰ হ'ল ন কিমান হ'ল 80 টকা হ'ল 80 টকা তো মেছেজ দিয়ক হালটো লৈ গা হে হ'ব দিয়ক মেছটো পইচা নালাগে আপোনালোকে দাইয়া মন্দিৰাवहाय बेयाव गालांखानोसै फैदो दोनदो बेयावनो चेनेलखौ नांबा दामदो बे देवालय मन्दिरा माने मोनसे नावहाय बांग्रि गिदिर फैदोंमोन आसामावहाय बे समावहाय माने गाहायावहाय माने ज'सो लांदों आरोना आं देखायगोन दाहाय ओमफ्राय नै बेफोरो गोदोनि राजा महाराजाफोरनि अन्थाइ आरोना दानखोन्दा बेखौ खिन्थु न'आवहाय लांनो हाया आरो न'आव लाङोब्लाथाय माने हरावनो सिमाङाव फैगोन नोंखौ आरो दोनफैफिनथारनांगौ जायो आरोना बिनि माने स्ट'रि दङ आरो याद न दैया बेयावनो नै दाखालिफोर गोदान होदों आरोना बेहाय मन्दिराव फैब्ला गोसोखौनो मोजां मोनलाय लाङो आरोना सान्ति आरो जायगायाबो नै निजोम मोजांथार आरो बेयो शिब मन्दिर नै हांसो राजाबो दङ राजायानोबो दानो लांगोन जालायलायथारगौमोन बबेथिं हाबनोलै बिथिंजायनो हाबसै ने बिदिनो थांलाय फैलाय समबाराव बांसिन जायो शिब मन्दिर नालाय नै जों सिङाव हाबफैबाय सिङाव बिदि आरोना धुप सावबाय जोङो ओमफ्राय नै बेयो गोजौथिंजायनिफ्राय जोङो गाहायाव ओंखारबोयो आरोना बेयो डास्टबिन ना खेब आं दै लुनो गासिखौबो एसे खुलुमनांसै जोब्बाय खुलुमखांबाय जोङो दायो थांफिनसै न'आवहाय खुलुमखांबाय जोङो ओमफ्राय नै आं नोंथांमोननो मोनसे जिनिस देखायनो नै हांसो राजाफ्रा आंथ' बिराद गियो अरजानो नोलाय आंबो खेबजानो ओरै फै बाबु बैहाय खुलुमलांनांगौ गिथावना मोनथारो आं बे हांसो राजाखौ गोदो आबैमोननाव दङमोन आरोना उन्दैयावहाय बिराद गियोमोन जों खारोमोन बै मोनसेया बांसिन दंमोन ने बाबु जोंनाव आबैमोननाव माबायदि खिदों नामा बिलाय आथिं थिखोनानै
ओंखारबाय जोङो मन्दिरनिफ्राय थांनो न'सिम दायो थांनानैहाय ओंखाम जाहैनोसै थाबनो गथ'फोरा सिखाराखैबा हामगौ मानो होनबा सिखारबा जोङो जोंनि खामानिखौ मावनो हाया नालाय ओंखायनो सिखारै समावनो मावजोबनानै लानांगौ दायो थांनोसै नै गाखोबाय गारियावहाय थांनोसै डाइरेक्ट न'आवहाय जेरावबो हाबबाय थाला ओमफ्राय ओंखामबो उखैनाय मोनबाय बिरादनो संनानै गारबोदों निरामिससो आरोना आरो नै आं दिनै जा दख'नाखौ गानदों ओमफ्राय जोमग्रायाबो आइनिसो आरो न'आव फैबाथाय आं बिदिनो हजोंनिफ्राय दख'ना लाबोफाया मानो होनबा बिराद साननैसो थाफैनायावहायनो माने जिनिसफोरखौ जि बुरजा बुरजा लाबोनो गोनां जायोना गथ'फोरनानो बांसिन जायो ओंखायनो आङो आंनि गांनैसोल' लाबोनानै गथ'फोरनिखौ लाबोजोबखाथारो ओमफ्राय दख'नाफोरखौ बिदिनो लाबोनाय जाया बांद्राय फैब्लाथाय बिदिनो बिमानि दख'नाखौनो गानो ओमफ्राय बे दख'नाखौ बिमाया गानबावाखैमोन गोदानसोमोन आरोना ओमफ्राय आंहासो स्टार्ट खालामबाय गाननानैहाय सिखारबाय गथ'फ्रा फोथाया फुदला फुसि जानानै थाबाय आंना मोखां सुनायावहाय ओमफ्राय गथ'फ्रा सिखारबाय सिखारनानैहाय दायो नै आंगुर जादों आरो सानैजों टेस्टि मामामोन आंगुर जादों टेस्टि हे थाङा आरो लाबोगोन दे आङो दे मैया आलासिया फैया लाबोदों ने आंगुरखौ ने टेस्टि ने आंगुरा मोजां मोनथारो बिसोरो बे गोजा आंगुरखौ जानो गोदैथार नालाय दे लाबोगोन आङो मा गेलेगासिनो दङ नै बामा आङो बामा Taneesha Ridhima हेलो मा खालामदों गेलेदों केमेरा दं माने बामजन खालामथारो Taneesha हेलो आबैमोननाव फैना गेलेदों ने मा होनदों मा नै बा ब्रास खालामदों ब्रास बायनानै होबाय आमाया नोंनो बा Taneesha ब्रास होबाय नोंनो आमाया मामा ब्रास होबाय नोंनो ब्रास होबाय आमाया बा बे नै सासे गसंनो नागिरगासिनो नै Ridhima नोंनाबो नै नोंनि ब्रासाबो नै बिलाइ नोंना दंखायो दा नैलाय वाव ब्रास खालामदों एक्चुअली बिसोरो ना गिदिरनि ब्रासखौ लानानैहाय जा गेलेनो नागिरो ओमफ्राय खुगायाव सोयो नालाय ओंखायनो माने उन्दैनिफोरनिखौनो बायनानै लाबोबाय आरो गेलेनो थाखाय बिदिथ' ब्रास खालामथावनाथ' जाखाथाराखै बिसोरना आरो हजों न'आवहाय थानायावबो बिफानि ब्रासखौ माने जोङो उन्दुना सिखारखांनायनि उनावहाय ब्रासखौ लानानै फैखायो नालाय बायरायाव फैबाथाय बामनानैहाय बिसोरखौ ओमफ्राय ब्रासखौ लानानैहाय माने खुगायाव सोबाय थागोन आरो दा बिदि सोनायाथ' मोजां नङाना जोंनि गिदिरफोरनिफ्राय मा थायो खुगायावहाय उन्दैफ्रा बिदि लाबाथाय मोजां नङा नालाय ओंखायनो एक्सट्रा बायगोन होननानै सानबाय थाखादोंमोन खिन्थु नै बेहाय फैनानैहाय मोनखाबाय जोंहा फैसा बासिबाय जास्ट किडिं हो माने औ मामा औ दायो बेजोंनो गेलेबाय थाथोंसै आरोना बिसोरो जाहाथे जोंनि ब्रासखौ बिया आरोना फुं जालायबाय सिखारनानै नै गेलेलायबायनो सानैजों मा गेलेयो ग्रिल खाथियावसो गेलेगासिनो एकदम मोखाङाथ' मेमब्रां जानानैहाय ग्रिलाव गसंनानै बैथिंजाय जिनिसखौ हगारहरगोन ओमफ्राय लायनो थिनबाय थागोन आरो सोर लायनांगौ जाखो दे आंथ' लाया बिराद जाथारदों सानैबो दानाबा सोर लायगोन दानाबा रावखौबो नुवाखै दा होनगोन आरो बिसोरो मा बेनोसै नोंसिना गेलेग्रा जायगाया दादां जेलाव थानाय बायदि मोनदों आरोना नोंसोरो मा खालामदों मा खालामदों बोलो बा मा खालामदों गेलेदों दै लोंनो
दै आबै दै लोङोनो दै बिदि नङा गेलेया मा ओं नंगौ बोरै आफाया मा हेलौ हे नोंहा मा गेलेदों हा मिमब्रांब्रांनो गोदान रोंनो मोनथारदों आरो बेहाय दोननानै दानाबा सिख'लायदो बोरो नोंनोबो होखादोंमोनथ' नोंना बोरो नोंना सोर खनगोन दानाबा सोर खननांगौ जाखो सोर खनगोन बुलाया आंहा दासो दुगैखांबाय ओमफ्राय बिबैया सानैखौबो होसोसो ओंखाम दौबाय थादोंमोन र' बेखायनो मा खालामदों दायो जाखांबाय नामा बिसोरलाय मा गेलेदों गसाय नै आयु बिदिसो मा जाखांबाय जागोन ना जाला आरोलाय हा मा जाला आयु बे मगनि दैखौ लोङो बिसोरो दुगैनो न'आवबो आयै दै गैया ओहो लोंनायखौ होबा लोङा ओमफ्राय उनावहाय बिदिनो दुगैनाय समाव मगो नै आथिङा मैला इसोर तानिशा सेस बिदि गेलेनो होबाथाय बिराद मोजां मोनसिगोन आरो बिसोरो आरो गेलेनो होआबानो दाय बोरो नायनि mam जाला Ridhima mam जाला जा इसे जाबावदो दे इसे जाबाव दे मामा तानिशा इसे जाबाव जाबाव इसे जाबाव Ridhima इसे जाबाव जा तानिशा इसे जाबावदो तानिशा नों जाला आबै मामा दहाय न' सिङाव थाबाय थानानै बाबायमोन बिसोरो दिनैहाय जोङो नै रासमेला जानो थांनो ओंखारदों सानथिंगाथिंनो आरोना दा 3टाल'सो जादों थेवबो जोङो थांनोसै गथ'फोरखौ थाबनो देखायनानै लाबोनोसै नङाब्ला मोनाब्ला एसे दिगदार खालामो नालाय बिसोरो ओंखायनो दानो थांनानैहाय जोङो थाब ओंखारबोनोसै आरो लाइट्सफोरखौ नुयोना नुवा बिसोरनि खाफालसै मोनाब्लासो लाइट्सखौ होयो नालाय दायो 3टाल' जादों सोरांब्रां बेरायनानै फैनोसै आरो उनावहाय गथ'फ्रा देरबा मोजाङै मोनाबिलिफोराव नायनोसै आरो गाखोबाय मेला नायग्राफ्रा इसे तानिशा तानिशा खानाय फिथु खाजोब्बाय आं बिसोरनिखौ तानिशा मेला जानो थांसै सफैबाय जोङो मेलायावहाय सोरांब्रां मानसि खम आरोना बेलुन लागोन मामा बेलुन लागोन Ridhima नाङा दानो माबा जाथ'वाखै बिसोरो एसे ओइलाय बेबो दङ आपेल बायदि बेलुन आपेल कालारा गोजायानो दा प्लास्टिकनि गुला बे गना थुयो ओरैजाय मानसि खमथार आरोना दायो सान नालाय आं देखायगोन दा बिथिंजाय हाबग्रोनोसै मुर्ति बायदिखौ नायनोसै लादो मोजां ना मामा लादो दि लादो गेलेदो माखौ खामनायसो मोजां नङा अबावबा मोनबावगोनदां हराव मोजां जागौमोन हराव मोजां नुगौमोन आरो बेहाय लाइटजों दायो नै जोङो सानावनो फैबाय नालाय दायो नै जोङो मुर्ति नायनोसै मा नायनो मुर्ति नाय लिरनाय गैया माथो बेहाय दङ गोजौआव कंख कारागारनो नै श्री कृष्ण गकुल जात्रानो नायदों
Naidengna Ridhima naideng Ridhima naideng nei Sri Krishna deh biyo dah Ini mau macam. naideng first time bisara Ini. ayo nih kayo kulis kemudian nei behai dongo Zubin Garg ni foto behai ni alari saunani dendeng nih nomo hende Zubinda ko joy Zubinda Russian blanket nih Rizai Nah, Rizai गेलेग्रा जिनिसखौ जा दा देरब्लाथाय बिगोन आरो बिथिंजाय बेफोरखौथ' बिनाय नङा दायो रोंनाय नङा बिनो देरबासो नेक्स्ट बोसोर गला आरो जोङो ने मामा ओरै फै ओरैजाय संख'नि आसानफोर दङ जि फुथुला दङ आइ बैथिंजाय नायलाय जि लागौमोन बिसोरो देरबा जागोनसै बिसोरनि जाग्रा लाखागोन दानायाथ' उनावहाय नै आसानफ्रालाय बेफोरबो बारग'नाय नङा नै दा लाया बेफोरखौ Ini mah, ini sudah. नायलाय मामा नायलाय नै जि मोजां नांगौ एक्सुवेलि आरो बिसोर माबायाखैबो ना बेङाखै ओंखायनो बेंनाय मोनबा होसिखावगौमोन आरो हा मुजा दं हले रिधिमा नोङो बेग मोजां मोनो ना रिधिमा बेग मोजां मोनो ना नोङो नायलाय बेग लागोन दाबो माबायाखैनो बेङाखै Taneesha नोंनोलाय मा नांगौ बेग लागोन बेग Kenapa nih lain sini? Bag. Apa lah nih lah? Itu, nanggo. नै दायो Ridhima Taneesha जानाय पापड़खौ लानोसै सुङा पापड़खौ जोङो मैसो गारामाखौ लानोसै ओमफ्राय नै मेल्ला भेराइटिसनि पापड़ नुनो मोनगोन नोंथांमोना नै पापड़ जानोसै ना मामा ना नै दानाबा Ridhimaya मा नांदों नै झुमखाफोरखौसो दांबाय माथो लाइटआ जोंबाय नै दासो जा मोजां नुबाय बेहाय माने पार्टि खालामनो मोसानो जा मोजां नुगोन बेहाय नामा लाइटआ ना वाव ने लाइटआ Ridhima लाइट जोंबाय नै नायदोंना लाइटआ नै लाइटखौ जा नायदों नै सासेया आयौ आं देखायनोसै नै दायो जोङो पेट फुजा खालामनोसै ओमफ्राय नै बिसोरो जाबाय मैसो गारामा हो थाम्फै मैसो गारामा जादों हानोबो दौगासिनो बिमायनोबो दौनो नागिरदों जों चावमिन जानोसै जोङो जानोसै चावमिन जानोसै अमानि अमा सावनायबो जानोसै र' मामा र' बिसोरबो जानो लुबैबाय जों जानायखौ नुनानै जानोसै जोङो अमा सावनाय दायो गोथावथार नुहोबाय आरोना जोङो मोना होनानैहाय एसे थेवबो दाबो 5टाल'सो जादों आरोना टाइमा ओमफ्राय दासो फोजोंजोब्बाय नै थांसै जोङो न'आवहाय औ जों सफैबाय मेलानिफ्राय ओमफ्राय नै गथ'फ्रा गेलेगासिनो दङ बेलुनजों बेलुनखौ मोननैखौबो लानानै सासे गेलेगासिनो दंमोन आरोना Taneesha बेलुनखौ मोननैखौबो लानानै गेलेदों Taneesha दहाय ओमफ्राय आङो मेरला माने नङा मोननैसो जिनिस लाबोदों बेखौ नोंथांमोननो देखायनोसै आङो मामा लाबोदों मेलानिफ्राय बांद्राय दामनि नङा आरोना नै बेयो बेबिफोरनि थाखाय लाबोदों क्लिप दङ ओमफ्राय खानाय खाग्रा राबार दङ फिसा बेखौ लाबोदों 50 रुपिसनि आरोना ओमफ्राय बेखौ फसायखादों Taneeshaयाबो ओमफ्राय जोंना Ridhimaयाथ' लुखादों नोंथांमोना झुमका लागौमोन मामा मानो बिदि मानो गारखो नोङो बिनि जिखौ गाखोआ नो
बेखौनो लांफैदों थांदो बैहाय थांदो फैदो ओमफ्राय नै बेथ' बिराद गाज्रि जानानै दङ जेनेबा ओमफ्राय आङो नै गुदुं लंपेन्ट लाबोबाय ओमफ्राय नै बेगखौ लाबाय 100 रुपिसावनो मोनदों आरोना राजानि थाखाय लाबाय आं बेखौ ओमफ्रायो बेथ' पापानिसो जाहैबाय पापाया लाबोदों आरोना ओमफ्राय मा लाबोदोंमोनथाय मैसो गानामा लाबोदों ओमफ्राय पापरखौथ' देखायखादोंमोन नोंथांमोननो आङो मेल्ला पापर लाबोदों भेराइटिस आरोना पापरनि भेराइटिस मेल्ला मा मोनथाय मिथिला दा बेखौ गथ'फोरनोबो बानायनानै होनांगोन आरोना मैसो गारामाखौबो माने बांद्राय बायरानिखौ जाहोजायाना बिराद थाव होयो बिसोरो आरो गोबावनि थाव बेयो मामोन आलुनि पापरनो बियो ओमफ्राय नै बियो जाहैबाय गथ'फोरनि मैसो गारामा न'आवनो बानायगोन मोननै लाबोदोंमोन नै ओमफ्राय नोङो बेखौ गारनांगौ जाहैबाय आरो मामा हो बेखौ नोङो गारबाय आरोना गैया लायासैना नालागे होननानै बुंनानै फैबायना जोंहा ओमफ्राय नै बिसोरनो बल लादों बल बेलुन बेजों बिराद गेलेबाय दे तानिशाया दहाय फैग्रोमोनानो मा बुस्थु पिंक कालार ओइ नै बिथिंजाय दङ वाव बल गेले जि मोजां मोनबाय फार्स्टआवथ' उन्दुनानै बेङाखैमोन नालाय ओंखायनो रिधिमायाबो खुसि नङामोन आरोना उनावहाय बिराद खुसि जाबाय लाइट्सफोरखौबो नुनानै मोजां मोनबाय आरो लास्टआव जों लाइट्सखौ देखायनोनो एसे थाबावबाय आरो नङाबा थाबनो सफैबावगौसोमोन दे गेले बेलुन बिसोर बेलुननियावनो जेबो फसाया खिन्थु दिनै देखायबाय आरोना देलायग्रा जिनिस दांनानैहाय दे गेलेदो आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन गुबुन मोनसे ब्लगावहाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय